लागासिनो नै आसोलफोरा नै बिना बिना हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय हेपि हलि लोगोफोर बयनिसिमबो थिगसे होसो जाबाय बियो नालाय बेसोरा मालायखौ फोननो होसोदोंमोन ओमफ्राय थिगसे होसो जाबाय आरोना नै सासेयाथ' फोनथारामोन मोखां गाज्रि जायो होननानै होसो जाबाय थिगसे ओमफ्रायो फिल्डआवसो दंफैयो आरो जोङो प्रेक्टिस खालामनो ओमफ्रायो होसोलागासिनो नै आसोलफोरा नै बिना बिना हां मोनखायाखै आङो बाला मिथिबायना हांखौनो मोनखायाखै आं आयाव गस्ला सिन्थायनो सोनानै फोनजोब्बाय आंखौ हां मोनाखैलै र' आयाव ओरै हुफ्लेजोब्बाय फायर जाय हुफ्लेजोबखा हुफ्लेजोब गावखौ फोन बेसोरा फोनजाथारामोन नलगाय बुलि कइसले फै लामायावनो सासे मालाय गेले अहानानै फैबायनो बिसोरा आयु माबा मन्दिराव थाग्रा फुजारि थां माथां माबा नायलाय दाफु फट' मारि थांबाय नै मेंख्ल'फ्रा खनसे नारबलाय आदाथिफ्रा नायलाय आयौ उजुला फाखुवासेनो थांबाय नै नोंसोरबो खाथि नोङो बरिया लागायदों दै कालारखौ बरियानो दै बिदिनो लागाय खानाय कालार खागौ बेखौ नङा नै इखौसो आं नांगौ बिदों नै फैलाय सोर भलिबल गेलेनायखौ माबानो थांनो नागिरदों आरोना फोन थांनो जुम खालामना होलाय आंना आखाइ गैला इसोरखौ थिगसे दांहैनि र' जोङो सोलों फै जाबाय जुम अफ खालामना होफिन आया खर'आव फोननो ना फाग्लिफोर बिदि जायो नामा नै आया सेल्फी मारा टाइम ना यार राति हब हलियो फोननो थांगासिनो आरोना जोङो बिसोरखौ ओमफ्राय हागोन ना हाया मिथिया इसोरथ' ओरैबायदि बोलोग्रा जायो नै जोंखौबो लाफा गेलेनो जों दा हलि फोननो थांगासिनो दङ सेंग्राफोरखौ ओमफ्राय हागोन ना हाया मिथिया आरोना थौखेलाबायबा गारमायाव नांबा हायो जोंबो हायो जोंनाव बोलो दं ओइ नायलाय सानैया दाबो फैया ओइ नै सेल्फि मारिगासिनो रोमै आंखौ सोरबा नुबा मिनिसिगोन रंजालखौ मानो हख्रबाखै नोंसोरो मानो हख्रबाखै नालाय फैदोलाय
Mana? Pikulan ni sekarbai, berasa malu sih mama sakit nama. Mereka hujan aku jangan nama. Ya, tu begini ke? Aku dua lagi mana deh? Kacau. Ibu. Kau tidak sebab dia. Sudah marah masih. Ini pak. Lepas. Sama Holi kita tak. Susah usina. Dulu tanah kami sih ada juga mama kak. Singlo guna kita mang. Gila. Ayu. Salah. Kille gasın. Oi, bro. Continue. Jalan nih. Busta gila. Ini lah, you pun jangan rasa. Ay, kau biang pulai. Mau biar kau. Sung belum dong. Ay, lap lain dong color kau. Gila pun ni. Wah. Sudah pun ni. Ada dua. Itu tuh Sul Korea sih sah. Sul Korea sih sah. Holi ko lazım sıkışırı. Gigas ne? Sasya gigas nerede? Holi ko lazım ne? La. Ang ni sirle. Ay. Mite kau nak? Mite kau nak lapar juga. Kargas ni. Oh, sani beng. No karena kabe nih. Sebai. Kalian sebai. Ay bar hayzam mari bina kini lagi bawa video lom. Nai malai. Asal berkenai. Di berasa bai. Di. Sampai di Holi nama. Lai. Sani jeng mama kalau mereka sini. Foto lanin dan lada benar renang. Layak ini. Naik berapa? Gele orang pai di mana bayar na, pai aja nggak daya, jadi gele kampai pai hapus sebenarnya bau lele ding gele ne. Nah, isra thang neng kar sebai nih, ready, ayo cycle neng kar sebai. Maba sebai mun na sebai na, pai mun na mah bai di nujup ko ne. Ini. Abang ratin ko le buhut nisnai lagi bo. Logoफोर न'आव फैगौ मानि मोनालायबाय आरोना ओमफ्राय दहायो होसोलायना फोजोबनो मोनदिया भिडिअखौ ओमफ्राय न' मोनहैबासो फोजोबसै होननानै आङो दायो न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै माबायदि फोनफ्लेखादों आंखौ आयु गलाब जाजोबखाबाय माबा कालार फोननाय बायदि खानायाव रं फोननाय बायदि जाजोबखाबाय बिखुं सिखुं होजोबखादों आंखौ एखेबारे गस्ला सिङाव होजोबखादों आरोना माबायदि आयु खानाया इदि हलिजों गजोबबा मा जानांगौ दे ओमफ्राय मोखांफोरा सिथर जाबाना ओमफ्राय गेलेनोबो इन्ट्रेस्ट नाङो आरोना ओमफ्राय दा सुनायावसो बिराद खस्थ' मोनसिगोन गस्ला सुनायावसो नै खस्थ' मोनसिगोनलाय गेलेनायाव आरो जि इन्ट्रेस्ट ओमफ्राय मुसुगुरा नै माबायदि जाजोबखो हारसिंनो जि मिनिनो ओंखारबाय आं नै मुसुगुरा जुदि इदि गलाब जानाय मोनबा आंनालाय लाइट खाथियाव एम्फौ फैदो नै आयु माबायदि गदों नै सप्पा कालार फोननाय बायदि नुजोब्बायलै जाला बोरै लेबावगोन आं सेन्थ्रंथ' नांबाय बोरै खारबावगोन इयो दहायसो जि आराम खर' लोबदोंमोन आङो गेलेखांनानै ओमफ्राय दा मा जाबावगोन उफाय गैला आरोना सुनांसिगोन मोजाङैनो खारबावनायसो नंला बियो दा हर जाबायना मोजाङै आं सुनो हानाय नंला माने हर जाबाय सानावबासो गेले दुगैनो हागौमोन दा सानाव आरो मोनाबायसो ओमफ्राय मोनानायाव बोरै गेले दुगैनो गेले दुगैबाबो गगा मोनजानो गिनांगौना दा आरो ओरैनोबा थाइजौ बिबार बारखादों दै हुफ्लेजोबखादों आंखौ सार दा दोनसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बिराद इन्जय खालामबाय दिनै हलि गेलेनानै मोजांबो मोनदों गोसोखौ नै ओमफ्राय फारसेथिं ओरै अबस्था गैला आरो दा दोनथ'नोसै